রাজনৈতিক দাবি এসটি করণৰ যেটো দাবি আমাৰ বিপিএফ দলে এমপি জিকি যোৱাৰ পিছত এই ইস্যুটো আমি পাৰ্লিয়ামেন্টত উত্থাপন কৰিম। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाहैबाय। दिनै जोङो ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों एबा जोङो मोनथिनो मोन्दों खाम्फा बरगयारिया जुदि एमपि इलेक्शनाव देरहागोन अब्ला बियो गासै मोनद' हारिफोरनो पार्लियामेन्टआव एसटि होनायनि खोथा बियो रायज्लायगोन होननानै जोंनि गेजेराव दिनै रोखायै फोरमायनानै होदों। दिनै साननांगौ बाथ्राया बेसो, दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव जायफ्रा एसटि मोनबाय बिथांमोननि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा बेयो जानानै फैगोन। जुदि खाम्फा बरगयारिया पार्लियामेन्टआवहाय रायज्लायनानै बै मोनद' हारिफोरनो एसटि होमारोब्ला बै थाखानाय एसटि सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे खहा बायदि जानानै फैगोन। दिनै आसाम सरकारनिफ्राय एबा भारत सरकारनिफ्राय माबा मोनसे साख्रि ओंखारोब्ला बे साख्रियावहाय एसटिफोरनि थाखाय आलादा सिट रिजार्भ जानानै थायो। जुदि बै आलादा सिट रिजार्भ जानायावहाय गुबुन मोनद' हारिफोर फैदेरोब्ला बेयाव बादायलायनाया बांसिन जागोन आरो जोंनि एसटि मोनखानाय सुबुंफोरा बादायलायनायनि गेजेराव जेननानै थानो गोनांबो जानो हागौ। बेजों लोगोसे एसटि गोनां सुबुंफोरा माखासे कलेज एबा इउनिभारसिटिफ्राव एडमिशन लायोब्ला बेवहाय बिथांमोननि थाखाय आलादा सिट थायो। बे सिट थानायखौबो दिनै बैसोर मोनद' हारिनि सुबुंफोरा सेनानै लानो हागौ। बेयो एसटिफोरनि थाखाय थोब्ले माब्ले बियो जानानै फैगोन। जुदि गिलासेल' दैखौहाय गोबां मानसिनो राननांगौ जायोब्ला बियो थोखानाय नङा। थिग बेबायदिनो बेवहाय एसटिनि सिट माखासे खथाफोरखौहाय गोबां मानसिनि गेजेराव रानज्लायनांगौ जायोब्ला बेयावबो थोब्ले माब्ले जेंनाया नुजाथिनाय जागोन आरो जोंनि थाखानाय एसटिफोरा बै मोन्थायखौ मोनाबो जानो हागौ। बै गोदानै मोननाय एसटिफ्रासो सेनानै लांनोबो जानो हागौ। बेनि अनगायै बिथांमोना राजनितिकनि गोहोबो मोननो हागोन। बिथांमोना एसटि मोनोब्ला बिथांमोना राजनितिक गेलेनानै राजनितिक गोहो लानानै बे जोंनि जि बिटिआर बेखौ बिथांमोना सालायनो हागौ। जुदि गुबुन हारिफोरा बेबायदि गोहो मोननानै जोंनि बिटिआरखौ सालायोब्ला बे गासैबो जोंनि जि मोनखानाय आलादा मोनसे काउन्सिल बेयो बिथांमोननि आखायाव थांनायनि चान्स थागोन। अब्ला जोंनि बर'फ्रा जोंनि जायगायावनो बिथांमोननि सिङावसो थानो गोनां जागोन। दिनै बे बाथ्राया जोंनि थाखाय साननो गोनां। जुदि खाम्फा बरगयारिया देरहामारोब्ला बिथाङा बे खामानिखौ मावमारगोन नामा? बै मोनद' हारिनो बिथाङा एसटि होमारगोन नामा? जुदि बिथाङा होयोब्ला बै थाखानाय एसटिफोरनि थाखाय बियो खहा जाखागोन। जुदि बियो देरहायो अब्लासो बियो जागोन। नाथाय बियो देरहागोन ना देरहाया जों बेखौ बुंनो हाया। नङाब्ला बिथाङा भट मोननो थाखाय थगायदोंबो जानो हागौ। बै मोनद' हारिफोरनि थाखाय एसटि होगोन होननानै बिथांनिफ्राय भट लाग'नानै उनाव बिथाङा बे खामानिखौ मावाबो जानो हागौ। दिनै थाखानाय एसटिफ्रा एबा रायजो राजाफ्रा बिथांनि बुंनायनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि साननायखौ बुंनो हागोन। गुबुन फारसेजों दिनै जोंनि प्रमद बर' सारआ थांनाय 10 बोसोराव बर'निफ्राय एमपि खोमानानै लानो गोनां जानायनि गुबै जाहोनखौ दिनै बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिखौ बिथाङा दिनै बुंदों। 10 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ जों खोमाना लादोंमोन। बै समावहाय बर' अबर' खालामग्राया हाग्रामा महिलारियानो होननानै दिनै प्रमद बर' सारआ बुंदों। बै समावहाय मा जादों मा जायाखै बेयो हाग्रामा महिलारिखौल' बुङोब्ला बियो जानाय नङा। दिनै बै समाव इउपिपिएल दोलोआबो दिनै आलादा बिजाथि होदोंमोन, हाग्रामायाबो आलादा होदोंमोन आरो हिराचरनियाबो बेयाव एमपि गेलेनानै बियो देरहासार जानो हादों। बैखौ जोङो नायोब्ला बेवहाय हाग्रामानिल' दाय गैया, बेयाव गासैनिबो दाय दङ। मानोना जोंनि बर'फ्रा खावनै जानानै बर'नि भटखौ रानज्लायनानै दिनै बर'आ देरहासार जानो हायाखै। बेयाव हाग्रामा महिलारिनिल' दाय गैया, बेयाव बै गुबुन दोलो जि इउपिपिएल बिनिबो दाय दङ।